birthday to you ช็อกโกแลตอันนี้เป็นอะไรเราด้วยหน่อยช็อกโกแลต दा आं इयावहाय आपेल लाबाय सेरसे ओमफ्राय साबार बास स्टेन्ड खाथियाव दंफैयो आं नै बै ओरैथिं थांला साबार बासजों मोननाय ओंखाम उखैबाय नोगोरनो बैयाव फैसाया सोहैग्रोदोंमोन आं बेंकआवहाय जों थांनानै बेवहाय आपेल लाफैबाय आरो दायो आं मोनफैबाय श्रीरांगा पाटना बास स्टेन्डआव ओंखारबाय बेनो नै श्रीरांगा पाटना बास स्टेन्ड बेनो दा आं ओंखारबाय ओंखारनानै बैनिफ्राय दस्रा बास हमनायसै दंखायो माथो बासाबो बैनो हनै बासाबो दंखायो माथो दिनै थांफिननाय जासिगोनलाय सान्दिया सनियामनि न'आव ओंखाम उखैनाय जाला साहाफोर लोंनांसिगोन आरो सोलायजोबनाय नुफैदों रा जायगाफोरखौला ओमफ्राय मा थाल मारिबाय लोगो मोनलायबाय नै आदाखौ श्रीरांगा पाटना बास स्टेन्डआव ओइ सहैफिनसिगोनलाय दिनै बै जायगायाव खामानि सोलियाखै खामानि गैया आं लानो हाया दाबो नोंसोरसो माहाजोनसो इउटुबनि बिराद मोनसैनो गावहासो फेन्देव बुलायनाय हिन्जावनि थाखा मोनो साला नै थांगासिलाय फेन्देव बुलायनाय थाखा मोननानै दुगाबा बियो रुको जरा सबर करो लाख लाखल' खामायसै एसे खुनुथाय ब्रबा थानो ओरैबायदि लांदां फादां नुजोब्बाय नै माइ गैलाना गोरान जाजोब्बाय नै जायगाफ्रा गायबाय गायजेनबायबो नै माइया नै खननै बोखांखायो बोसोरावनो फैलायबाय दावराय हाब हाजोआ खामजोब्बाय माथो ओमफ्राय जों खनसे गाखोहैनाया ओमफ्राय मेथाइ खननांगोन दावराय ओइ ना हमनानै जाग्रा दैया माइ गायजोबफिनबाय हनै औ सिनाया नोङो हो सिनायदों हो ओइ ओरै फै हेन्सेट दायो आङो सफैबाय मेन जायगायावहाय ओमफ्राय सारौफालि माइफ्रानो गोदान गायफिनजोब्बाय हाजोबनानैहाय जायगाफ्राबो रानजोब्बायनो जायगाफ्रा गोरान नुफैजोब्बाय बेसेबा गोबावनि उनाव फैनानै ओरै फाट मोनसे गिदिंना फैनायसै आं दासो सफैखादों आंबो ओरै फाट मोनसे गिदिंनानै फैनोसै हाब बिसिनि माइया बोसोराव खननै दिखाङो हाजोबखांनानै आरो गोदान गायफिनबावबाय नै दिनै नुफैबाय आं खननै दिखांनायखौ दा गायलागासिनो नै हानजानो महर सोलायनाय नुफैजोब्बायलै दंफां बिलाइफ्राबो नै गैया सिरिजोब्बाय महरफ्रानो सोलायजोब्बाय नै माथो ओरै नालेंखर गोदान गायबावबायसो लांदांदांनो आइया ओरैबो नालेंखर गायथेवबायसो नै बे मालिकनि ना दस्रा मालिकनि जाखोथाय आइया एकदमबारे हाग्रा गोजासोमोन नालेंखर गोदान गायफिनजोब्बाय नै ओरै नाहरदो रानजोब्बाय हाग्राया सावबायथाय ग्राम ग्रामान होनलांजोबखानोसै आं फुंसेयाव बेसे गिदिर देहोनो हायो नायनि बेलो देहोनो हायो आं फुंसेन खननै खननैयाव बेल'नो खननै एबार खनथाम मोसौआबो ओरैबायदि आं लिंबाथाय फैजोबखायो खनब्रै एसेल'सो देनोसै मोसौ सैमा बिराद खनखायो आं न'आवबो अनो बेयावबो अनो बाहेरायावबो अनो दौ होननाय माला दौ होननाय दा बेसेबां दौ होनखांबाय
आंखौ रायबायबायो नोंखौआ मानसिफोरा गोलाव नाङो एसे नांला बिदिनो बारदैनि बिलुन साजायनाया नायदो ओरैबायदि बारा स्टेन्डार्ड जायाखिसै बारा समायाखिसै सनिया वाव ओरैनो नाहला सनिया Happy birthday to you. चकलेट आंनि बेलाय लाबोदों नै चकलेट नोगोर गोथाव जाखागोनदां नायनो माने डेयरी मिल्क माबे ओमफ्राय डेयरी मिल्क मेरा फेवरेट चॉकलेट लेके फेवरेट ना फेवरेट ओंखायनो लाबोदों आं सासेनो दा थाखा आंनि बेलाया जोङो डेयरी मिल्क लाबोदों बेबो आंनि फेवरेट चॉकलेट सासेया केक लायनो थांबाय सासेनो दाहाय दिन्थिगोनसै सासेनो दिन्थिना बेनोल' लाबोदों होननानै बुं दाय जानायनि उनाव गाबबासो होनांगौ बेनो होलांनो आङो 1000 रां लाना फैदों गोलैबा हनै उरायलाङासै फैसा गोलैबाय हनै उरायलाङासै हनै आइ फिसा सानैनो 1000 रां होनानै एसे जौसिनदोंरा मोखाङाबो अरसिनदों नै एसे अरसिनदों मोखाङाबो आंजों समान जानोसै माथो समाना जाबायानो नै सान्दिया जिसिबि सालायनोसो थांलायबा हनै वा बा मा मोनागुनालै सालायलायबाय मा बुरैगोन बेबा फैबाय इसोरबो बन फैदों नामा बैसोरो दा लकेलनि सिख्लाफोर फैदोंलै नै बार्डेआव कि जिसिबि सालायबायलै सोरखौबा सालायहोलानो जायो सान्दियानि लोगोफोर फैबाय नै लकेलनि बार्डेआवनो जिसिबि सालायो बार्डेआवनो जिसिबि सालायो दाबो देलायजोबबावाखैसो लोगोफ्रा सफैबाय नै नोंसिनिया मा नुदों
비슷해 말해. 난 그거 안 해요. सौलायदो Oh, ini coklat ini ada coklat lah. Happy birthday Sandia Thank you. Surprise gift for bảo abi được khá lắm Nasda. Sonia दहायनो खांबाय आं लोगोफ्रा माखासेयाबा महाय दंहैयो दा मानसि लायनो थांदों माखासे श्रीरांगा पाटनानिफ्राय दासिमबो सफैया एफा गोबाव दहन थांदों दासो थांनो ओंखारबाय नै जोङो मैया बादियाव फैनानै बोनो जाबाय लोंबाय मोनाद्रायनायखाय थाङासै ओमफ्राय दासो थांनो ओंखारबाय आरो बिदिनो खामानि सोलिगासिनो सालायगासिनो आसोला खामानि सोलिगासिनो उखुन्दै खुग्लुंलायनाय जोंनिबो डिउटि दङ हाखु दाखुसो जाहैनोसै दा 11:00निफ्रायनो डिउटि दङ हाखु दाखु थांनांसिगोन फुङावबो मेगन नांगेवाखिसै उन्दुबावोसो ओमफ्राय मेगन मोदैनो सान्दिया सनिया मोननि बार्थडेनि भिडिअआ बेनो लास्ट रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदान हाबदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामदो नोंथांमोननि लोगोफोरनो बा ड्राइभारफ्रा नै नायस्रादो बेखौ ओरैबायदि रुनस्राव जानानै दं नै ओरैथ' लांदां जाजोब्बाय नै मेचिन सालायगासिनो बे दामफारा माइसुर थांगोन What? आठथा गारि होनांगौ नोंहायसो आठथा दामफार ơi, yếu xuống lại được.